बे बगामाथि दावरायझाराव दिनैहाय बाथौ थानसालि रायजोनि थाखाय बेखेवनानै होनाय जादों। बेवहाय आगोलनिफ्रायनो बाथौ आरज गाबफैबाय थायोमोन, बाथौ फुजा होबाय थायोमोन आरो बे समाव माखासे जादेर लोंदेर पिकनिक टिकनिक जानायनि थाखाय एसे जेंना जादोंमोन। बेवहाय जिहेतु जोंना बाथौ धोरोमाव मथे आरो आफा बोराइ बाथौखौ जेराव सिबियो बे जायगाया गोथारै थानांगौ। दा बेबायदि हिसाबै सोलिबोयोमोनब्लाबो गेजेराव बेफोरबायदिनि थाखाय एसे बन्द जानाय जादोंमोन। बेनि उनाव आंनि जिउआव मोनसे जाथाय जादों जे जियाव खेराइ फोरबोफ्राव दौदिनि सिखारफैयोब्ला आंनिफ्राय जेब्लाबो जि मोदाया जि आफा बोराइ बाथौआ जाखारफैयो बियो आंखौ मोनसे बाथौ थानसालि गायसननांगौनि बाथ्रा जेब्लाबो बुंबाय थादों दौदिनिफोरनि गेजेराव जाखांफैनानै। बाखि बिनि उनाव आं जेसेबां जायखौ लोगो मोनो, जायफ्रा एसे नायखाङो नायो मायो आंखौ जबरदस्त, बे मानसिफ्रा जेब्लाबो आंखौ बुङो जे इसोरा नोंनिफ्राय माबा मोनसे लुबैबाय थादों, नेनानै दंबाय थायो। गतिके बे आंनि मोनसे गोथौ फोथायथिनि गेजेरजों जोबनायाव आङो बे थांखिखौ लादोंमोन जे बगामाथियाव जिहेतु बोराइ बाथौखौ आगोलनिफ्रायनो आरज गाबबाय थानाय जायोमोन, सिबिबाय थानाय जायोमोन, बेवहायनो आफा बोराइ बाथौनि जायगाखौ खालामनानै होनाया गोनां। आरो बे हिसाबै आङो इनिसियेटिभ लानानै बेवहाय बे बयजोंबो सावरायलायनानै जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बे बाथौ थानसालिखौ बेवहाय रायजोनि थाखाय बयनिबो थाखाय बेखौ खालामनाय जादों मोनसे कमप्लेक्स हिसाबै। बेवहाय गोबां माखासे आइडियाफोर थाबावगोन। दा आपातत बेवहाय जास्ट मोनसे गेट आरो बेवहाय हाबनो थाखाय जोंहा जिहेतु केनेल दं, बेवहाय दालां, बिनिफ्राय आफा बोराइ बाथौखौ जायनि दारै जोङो मोनथिबाय जे जोंनि बाथौनि गुरु होननानै जायखौ बुङो मोनसिंसिं बोराइ एबा मोनसिनसि बोराइ, बेयो जाहैबाय जोंनि बाथौनि गुरु आरो बिथाङानो जोंनि बर' समाजाव बाथौ धोरोमखौ फोसावदों आरो बिथाङानो फोरोंदों आरो बिथाङानो गुदि बे संसाराव गियान मोनजेननाय, जे इसोरनिफ्राय बेहा मोनसे गियान मोनदों बा बेनो गियान होदोंमोन जे बे संसारा माब्रै सोलियो आरो बे संसारनि जोनोमनि गुदियाव मा दं। गतिके बे मोनसिंसिं बोरायानो जिहेतु जोंनि धोरोमनि गुदि, बे हिसाबै बिथांनि मोनसे मुसुखा जों सानबोलावरिजों खालामनाय मोनसे मुसुखा बेवहाय बानायनाय जादों। जाय मुसुखाया जिरायनानै थानाय आरो दै सान्थि सारनाय, आरो बे मुसुखाया 13 फिट गोजौ मुसुखाया आरोखि, आथिं 13 फुट गोजौ बेखौ खालामनाय जादों। बेनि उनाव मोनसे बाथौ थानसालि, बाथौ बिन्दो सिजौ गायनानै फुजिनाय आरो रायजोफोर आरज गाबनो हानाय हिसाबै प्लेटफर्म बेवहाय बानायनाय जादों। बेवहाय दा जेब्लानो फैयो बेयावनो मानसिफ्रा टेम्परारि टेन्टबो बानायनो हानाय, बेनि थाखाय फ्रेमखौ बानायनानै होनाय जादों। बेनि उनाव मोनसे सिजौ बागान जोङो खालामदों आरो मोनसे गाथोन आथिं आखाइ सुनो थाखाय बेखौबो खालामनाय जादों। गतिके बिनि उनाव जों बेखौ पार्क बायदि एबार दंफां लाइफां गासिबो गायसिगोन, जाहाथे बगामाथियाव फैनाय मानसिया बेवहाय बाथौखौ आरज गाबनायजों लोगोसे, सिबिनायजों लोगोसे, खुलुमनायजों लोगोसे, गावनि गोसोनि हास्थायनायखौ बिख'नायजों लोगोसे एसे बेवहाय समय खाथायनो हायो, गिदिंनो हायो, बेबायदि मोनसे बेबस्थाखौ खालामनानै होनाय जागोन। गतिके बे इसोर फोथायारि मानसिफोरनि थाखाय बे थानसालि बानायदों। बे थानसालिया सम्पुर्ण राजुहुआ बयबो फैनो बेवहाय हागोन। बेवहाय जोङो मोनसे सेन्टार खालामलांनो नागिरदों, जेराव फैयोब्ला बाथौ धोरोमनि सोमोन्दै, आफा बोराइ बाथौनि सोमोन्दै, बाथौखौ जों मानो सिबियो, मानसि माहारिया बाथौ सिबिनानै मा मोनदों मा मोनाखै, बे गासिबनिबो इनफरमेसनखौ बेवहाय मोनगोन। दा जों बेवहाय मोनसे बाथौ धोरोमनि सावगारि सल' मोनसे जों बेवहाय बानायनाय जादों। जि सावगारि सल'आव जोंनाव बाथौ धोरोमा फैखो, मोनसिंसिं बोराया सोरमोन आरो सिजौखौ जों इसोरनि मोनसे नेरसोन हिसाबै लानानै जों मानो बाथौखौ फुजियो, बेनि मोनसे सुंद' उनाव जों बेखौ डेभेलप खालामगोन। मोनसे पिक्सार स्ट'रि, जायखौ सावगारि सल' मोनसे थागोन। दाबो जिरायग्रा जिरायसालि थागोन। बेनि उनाव माखासे बेवहाय स्टाडि खालामनो हानाय बेफोर थागोन। बिनि उनाव बेवहाय जोंहा माखासे दौरि दौसिफोर थागोन, जेराव मानसिफ्रा फैयोब्ला दौरि दौसिखौ जुदि बिथांमोननि थाखाय रायख'नानै होनो नांगौब्ला बेवहाय दौरि दौसिखौ मोननाय जागोन। दा गुबैयै बेफोर गासिबो हाबाफारिया उनाव लासै लासै जागोन। आपातत बेवहाय आरज गाबनो हानायनि राहाखौ खालामनाय जादों आरो मोनसे थानसालि हिसाबै जाहाथे मानसिनाव मोनसे मोन्दांथि फैयो, बिनि थाखाय जोङो गेट, बाथौ मन्दिरनि डिजाइनाव गेट बानायदों। जों बेयाव दालां बानायदों, सिरिखौबो जोङो सिजौ महर होदों, जाहाथे जों जेरावखि नाया बेवहाय खालि आफा बोराइ बाथौखौनो जों नुयो। मोनसिंसिं बोराइ जों बेवहाय खालामदों।
गतिके जेरैखि नाया बेयाव बाथौखौनो नुगोन आरो जों बेखौ उनावहाय डेभेलप खालामबावगोन बे सावराय ग्रुपआ जिथु माने फैनानै माने सासपेनसन अफ अपारेशन सु एग्रिमेन्ट खालामदों बेखौ जोङो BPF हान्जानिफ्राय बरायदों आरो गोबांथार नाजानायनि उनाव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो बारे बारे मिरु सरकारखौ नारसिननायनि उनाव मिरु सरकारा दा बेखौ गनायनानै लाबाय आरो मिरु सरकारा बे हिसाबै संबिजित ग्रुप जायखौ होनोमोन आगोलाव दा बिसावराय बा बिफेरेंगा बा बिदाय बे ग्रुपजों रायलायनो थाखाय गभर्नमेन्टआ दा थियारि जाबाय थियारि जानानै दा सु एग्रिमेन्ट खालामबाय जों मिजिं लादों थाबैनो NDPआ जिहेतु गासिबो फैजोब्बाय गासिबो हान्जाया जयैनो सावरायनानै मोनसे मोजां समाधानाव फैगोन आरो जोंनि बर' समाजाव जिथु सिलाइनि हारिमु जायखौ गान कालचार होनदों बे गान कालचारा गैया जागोन आरो गान कालचार गैया जानायनि उनाव जों समाजारि हिसाबै जोंनि गोबां माखासे मावनांगौ हाबाफारिफोरखौ लानानै हारिखौ दावगाहोलांनायनि बेलायाव जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थियारि जोंनि समाजखान्थि जोंनि धोरोम खान्थि आरो जोंनि राजखान्थि बेफोर गासैबो बिथिङाव जोङो बर'फ्रा खौसेयै जोङो खामानि मावलांनो हागोन सानसे जों बेखौ मिजिंथिनाय जादों आरो थाबैनो निस्सय बिथांमोननि जि जेंना बे जेंनाया सुस्रांजागोन होननानै जों आसा खालामदों बेवहाय जों खावलायनो लुबैयो जे बेवहाय गुबुन जाथि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद थाया मानो बेवहाय धोरोमजों जेबो सोमोन्दो लायालासिनो जोंनि बे थानसालियाव फैनानै नायफैनो हागोन बेयाव खुनु एना एनि खुनु बाथ्रा गैया जे जोंनि थानसालियाव बयबो बेवहाय जायफ्रा फैगोन बा नायगिदिंनो फैगोन बे थावनियाव जे सिबिनानै थांनो हागोन बे खुनु माने बादा गैया बेखायनो जों खावलायदों जे बेवहाय लोब लोब रायजोफ्रा जायफोर फैगोन आरो इयुनाव फैबाय थागोन इयुनसिम बेबायदि जोंनि थानसालिखौ नायफैनो बयबो जाफैनो हागोन होनना जों सानो दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै नैबे बगामाथि बा गुफुर हायाव मोनसे पिकनिक स्पट बे जायगायाव दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव थामहिनबा सानजा बाक्सा जिल्लानि नाजानायाव दिनै नैबे गुफुर हायाव गंसे समायना रमायना जोंनि बाथौनि थानसालि दिनै बेखेवदों आरो बे बुब्लियाव जों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद जानानै नुजाथि फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जे जोंनि नैबे बाथौ धोरोम फोसाबनाय फोगोमनाय आरो फेहेरनायनि बेलायाव दिनै नैबे थानसालि बेखेवनायनि हाबाफारिया हयथ' गोबां भान्डारि होलांगोन आरो दुलाराय जोंनि बर' माहारि आरो गुबुन गुबुन माहारिनि मानसिफ्रा नैबे जायगाखौ माने पिकनिक जानो फैयो आरो बिराद समायना रमायना मोनसे मिथिंगायारि नुथाय आरो बे नुथायाव जोंनि बाथौ धोरोमनि गंसे समायना रमायना थानसालि थानाया जोंनि थाखाय जोबोद गोनां आरो बे गोनांथिखौ दिनै बिश्वजित दैमारि सारनि नाजानायाव हयथ' जोङो मोननो हाबाय आरो बिथांखौबो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोबोदैनो बाख्नायदों आरो बरायदों आरो गोग्गाथावना बे जोंनि थाखाय दुलाराय बर' माहारि आरो गुबुन गुबुन माहारिया जाहाथे जोंनि धोरोमनि दर्शन सान्थौ तत्त्वफोरखौ जाहाथे बे थानसालिनि गेजेरजों मोननो हायो आरो बेखौनो मिजिं थिनाय जादों जोङो आरो दुलाराय बर' माहारिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिफोरा जाहाथे जोंनि बे जायगायाव सानफ्रोमबो दावबायनो फैयो आरो जोंनि थानसालिखौ दर्शन खालामगोन बेखौ जोङो जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय गोजोन्थों। गिबियाव दावरायझार बगामाथि इक' टुरिजम ससाइटिनि जानानै दिनै बे बगामाथियाव जि गोथार बाथौ थानसालि बेखेवनाय बे हाबाफारियाव नुजाथि फैनाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरदों आरो लोगोसे दिनै बे रबिबार समाव जे आसामनि आरो BTCनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जे लावखार ओंखाम जानो फैदों रायजो राजा गोबां होंगो दोंगो बिथांमोननिसिमबो आङो बे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं जासिग्रोबाय बे समाव आङो नैबे बिजोंनि गेजेरजों आङो बेखौनो फोसावनो सानदों दिनै बेसेबांबा समनिफ्राय बुंबोबाय थानाय एबा नाजाबोबाय थानाय बर'नि आगोमा बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि जि मोनसे गेदेर थानसालि बे थानसालिखौ लुफुंसेयावबो बेखेवनो हायाखैमोन मानगोनां MP सार बिश्वजित दैमारिया दिनै नैबे मागो दाननि 4 अक्ट' आरो जानुवारि दाननि 19 अक्ट' बे गोथार सानाव रबिबार सानाव दिनै बे बाथौ थानसालिखौ बेखेवनानै होबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि सानजा बाक्सा जिल्ला आरो सानजा बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन बियाबनिफ्राय गोबां बाथौ सिबियारिफोर नुजाथि फैदों आरो साखाथियाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो गोबां बाथौ सिबियारिफोर नुजाथि फैदों बिथांमोननि जि जानाय लोंनाय आरो बिथांमोननि जि थानाय बायदि रोखोम बेरायनायनि सुबिदा बेखौ जोङो गोबां जोंनि दावरायझार इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय नाजादों
बिथांमोनखौ सुबिदा होनो थाखाय दिनै बे सुबिदा होसेयावबो जाहाथे बिथांमोना जोंनि दावरायझार इक'टुरिजम ससाइटिनि जे सुबिदा होनाय बेयाव गासैखौबो मोनफुंजोबनो हायाखैब्लाबो जाहाथे माखासे जोंनि मावनो थानाय आद्रा खामानिफोर बेफोराव गोरोन्थि जानायफोरखौ निमाहा होयो आं बेखौ दावरायझार इक'टुरिजम ससाइटिनिफ्राय आङो निमाहा बिदों आरो बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानदों जे दिनै गोबां रोजा रोजा बाथौ सिबियारिफोर फैदों आरो लोगोसे लावखार ओंखाम जानोबो फैदों जाहाथे बिथांमोना दिनै बे बगामाथियाव फैनानै बोथिसे लावखार ओंखाम जानो फैनाय बिथांमोना जाहाथे प्लास्टिक जन खालामो एबा प्लास्टिक फ्रि खालामो बे प्लास्टिकखौ जाहाथे आलादिङायै जेराव मेराव गारा बिनि थाखाय जोंनि कमिटिया दावरायझार इक'टुरिजम ससाइटिया डास्टबिननि सुबिदा होदों आरो बे डास्टबिनावनो जाहाथे मैला जानानै थानाय जिनिसफोरखौ एबा जानाय खालाय दैफोनफोरखौ डास्टबिनाव गारो जों बेखौ गुरै खावलायदों आरो दिनैनि बे गोथार सानाव लावखार ओंखाम जानो फैदोंब्लाबो गोसो गोरबोनिफ्राय जोङो बिथांमोनखौ गोजोननाय खावलायदों आरो बेजों लोगोसे जोङो बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे दिनैनि दिनाव बा फैबाय थानाय समावबो लावखार ओंखाम जानो फैनायजों लोगोसे बे बाथौ थानसालियाव फैनाय गासै सुबुङानो जाहाथे नांलाय खमलाय दावराव दावसि गैयाजासे आब्रुथिखौ रैखा खालामनानै मोजाङै मोजां बोथिसे ओंखाम जानायजों लोगोसे बेयाव फैनाय सिबियारिफोराबो जाहाथे न'आव मोजाङै मोजां सहैफिननो हायो बेखौनो जोङो दावरायझार इक'टुरिजम ससाइटिनिफ्राय गुरै खावलायबाय। गोजोन्थों बयबो बर' रायजो राजानिसिम गोदान बोसोरजों लोगोसे दिनै बेवहाय बगामाथि टुरिस्ट स्पट जा माने गुफुर हा दावरायझार बगामाथि होननानै बुङो बगामाथि माने गुफुर हा बेवहाय दिनै जोंनि रायजो सभानि MP मानगोनां बिस्वजित दैमारिनि नाजानायाव बिथाङा गावनि न'खरनिफ्राय बेवहाय बगामाथियाव जोंनि बर' हारिनि गुबै जे माने धोरोम जे बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि गुरु मोनसिं सिं बोराइनि बेवहाय दिनै मुसुखा बेवहाय बानायदों आरो बेखौनो दसे सिगाङावहाय माने बेखेवनाय जाबाय आं बिथां MP बिस्वजित दैमारिखौ माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो मानो होनना बुङोब्ला बिथाङा जे गोसोजों सानखांनानै जोंनि बे माने बगामाथि पिकनिक स्पट बा माने टुरिस्ट स्पटआव बिथाङा जोंनि बर'नि जे धोरोमनि माने थानसालि बेवहाय बाथौ थानसालि बेवहाय गायसनदों जे माने बिथाङा गोसोखांदों बेखौनो आं बिथांखौ माने बाख्नायो आरो आं आसा खालामदों दिनैनिफ्राय बेवहाय बिथाङा बे थानसालिखौ गासिबो माने बर' रायजोनि माने जे माने बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोननो बिथाङा दिनै बेखौ हगारनानै होदों गतिके बिनि गेजेरजोंनो जोंनि बाथौ धोरोमखौ आरोबाव जाहाथे आब्रुथि गोनाङै जाहाथे जों बुहुमाव आरो गेरेमसा महरै जों जाहाथे बाथौ धोरोमखौ आरो जों दावगाखांहोनो हायो बेखौ आं आसा खालामदों दिनै बेवहाय दावरायझार ओनसोलाव मोनसे समाव हाग्राबारिमोन बेवहाय मानसि थायामोन दिनै बेवहाय मानसि थाग्रा जाबाय दिनै बेवहाय जोंनि बर'नि फिसाफोर दं बेवहाय दिनै माने पिकनिक स्पट बा टुरिस्ट स्पट खालामनाय लोगो लोगो बुहुमनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय माने बेरायग्लांनो फैयो बेवहाय पिकनिक जानो फैयो बेवहाय माने राफ्टिं खालामनो फैयो बेयाव माने भुटाननि जि सेरफां बे सेरफांनि जे माने सौन्दर्य बे सौन्दर्यखौ नायनो थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय बेरायनो फैयो बेहाय माने इन्टारनेशनेल माने मोनसे टुरिस्ट स्पट हिसाबै दिनै नैबे गनायथि मोननाय बायदि जाहैबाय मानो होनना बुङोब्ला बेवहाय थाइलेण्डनिफ्राय भुटाननिफ्राय नेपालनिफ्राय बेहाय बेरायनो माने नायदिंनो फैदोंमोन मोनसे समाव बेवहायनो मानगोनां जोंनि रायजो सभानि MP बिस्वजित दैमारि बिथाङा माने नैबे हाजोनि गोजौआव आरो मोनसे माने बुद्धिस्टनि स्टेचु थांनाय 2013 मायथाइयाव बिथाङा माने बुद्धिस्टनिबो मोनसे स्टेचु बानायदों बिनि थाखायनो आं खावलायदों बयबो रायजो राजाया जोंनि बिथां बिस्वजित दैमारिया जे साननानै बे ओनसोलाव जौगानायनि खामानि मावदों बिथांजों बयबो जाहाथे हेफाजाब होनांगौ गोजोन्थों।